गोथार बाइबेलाव बेबादि लिरनाय दङ। बोसोन बिजाबनि बिलाइ 14 बालाबनि 30 सारियाव लिरनाय दङ जिसुनि मुङै। गोसोआव सान्थि थायोब्ला देहाया मोजाङै थायो। नाथाय मालायखौ मेगन सानाया केन्सार रग बादि। जों दिनै इसोरनि गोथां रावनिफ्राय खोनाबाय। जोंनि गोसोआव सान्थिया थायोब्ला, गोजोननाया थायोब्ला, रंजानाया थायोब्ला देहायाबो मोजाङैनो थागोन। इसोरनि गोथां रावा बुंदोङो। आरोबाव लिरबावदों आंनि अनजाग्राफोर, आन्थाय मालायखौ मेगन सानाया केन्सार रग बादि। जेब्ला जोंनि गोसोआव मालायखौ मेगन सानाय, हिंसा खालामनाय, मुगैनाय, मालायनि सायाव गाज्रि साननाया थागोन, नोंनि जिबनाव, आंनि जिबनाव, जोंनि जिबनाव माब्लाबाबो गोजोननाय, सान्थिया थानाय नङा। आरो इसोरनि गोथां रावा जोंनो दिनै मिथिहोबाय। बेयाव बेबादि लिरनाय दङ, आन्थाय मालायखौ मेगन सानाया केन्सार रग बादि। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर, जोङो दिनै थार जिसु ख्रिस्टनि गोजोननायखौ मोननो लुबैयोब्ला, आरो दिनैनि दिनाव जिसु ख्रिस्टनि थार गोजोननायखौ जोंनि जिबनाव नांगौब्ला, नोंथांनि जिबनाव नांगौब्ला, आरो नोङो दिनै जिसु ख्रिस्टनि गोजोननाय शान्तिखौ मोननो लुबैयोब्ला, जोङो मेगन सानायनिफ्राय गोजानाव जोङो थानो नांगोन। जेब्ला जों मेगन सानायनिफ्राय गोजानाव थागोन, मालायखौ हिंसा खालामनाय, मालायनि मुवाखौ लुबैनाय, बे गासैनिफ्राय जों गोजानाव थागोन, अब्लासोनो जोंनि जिबनाव गोजोननाया थागोन। आरो गोथार बाइबेलाव लिरखानाय बादि गोसोआ सान्थि थायोब्ला देहायाबो मोजाङैनो थायो। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर, जोङो जिसु ख्रिस्टनि सान्थिखौ मोननाया गोनांथार। इसोरनि गोथां रावा बुंदों, जेब्ला जोंनि जिबनाव सान्थिया थागोन, गोजोननाया थागोन, जोंनि देहा सोलेराबो मोजाङैनो थागोन। इसोरनि गोथां रावा बुंदोङो। आरो बुंबावदों दि मालायखौ मेगन सानाया केन्सार रग बादि। दिनै नोंनि जिबनाव सोरखौबा मेगन सानाय दङब्ला, नोङो जेरावखि थाङा, जेरावखि थाया, नोङो माब्लाबाबो गोजोननाय शान्तिखौ नोङो मोननाय नङा। गोथार बाइबेलाव जेरै लिरनाय दङ, बियो केन्सार रग बादि। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर, जिसु ख्रिस्टनि गोजोननाय शान्तिया जोंनि जिबन आरो जोंनि न'खराव थानाय बादि, बे गासैबो मेगन सानाय, हिंसा खालामनाय, बेफोरखौ जोङो नागारनो नांगौ। बे राव बुंनाय, खोनासंनाय जों बयखौबो बोर होथोंसै जिसुनि मुङै। आमेन।